हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो गोबाव सम जाबायमोन इउटिउबाव रायलायैया। नाथाय दिनै मोनसे जाथाय नुनानै रायलाया नङाबाबो रायलायनो गोनां जादों एबा जों बेखौ बयबो बुंनो गोनां दङ। बेखायनो बेखौ बुंनो होननानै नि भिडिअ लाबोफिननाय जादों। दा बेयाव खौरांखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोनहाबो जे दा आं नोंथांमोन स्क्रिनाव होदों जे बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननिफ्राय फोसावनानै होनायाव जे उदालगुरिनि दैफां नलबारियाव जे एनकाउन्टार जादोंमोन। दा बे एनकाउन्टारनि जाय गोथै एबा जायखौ एनकाउन्टार खालामदोंमोन दा बे नङा होननानै खौरां बिजोङाव माने खौरां नुनायखौ नुनो मोननाय जादों। जेरावहाय एनकाउन्टार खालामदोंमोन पुलिसा केनाराम बसुमतारी, नाथाय बियो गोथै देहाया डिम्बेश्वर मोसाहारिनिसोनो। दा बे मोनसे जाथाय। दा जायखौ दायनिगिरि होननानै एनकाउन्टार खालामदों बेनि सायाव जोङो बुंनो गोनां गैया एबा बुंनो हाया। नाथाय जाय नंखाय दायनिगिरि नङालासे दायनिगिरिनि मुङाव जिउ फोजोबनांगौ जादों एबा जिउ खोमानांगौ जादों। दा बिथां आरो बिथांनि न'खरनि मानसिफोरनि थाखाय जोङो माने न्यायनि थाखाय जोङो बुंनो गोनां जानानै फैगोन। जुदि जाथाया नंमारगौबा बेबायदियैनो दा बियो जोबोद गिदिर दुखुनांथाव आरो बे दुखुनांथावा सोरबा थैनाय न'खरनि बा सोरबा थैनाय गामिनि मानसिनि थाखायल' नङा, बियो दुलाराय बर' मानसिनि थाखाय दुलाराय आसाम नाङैनो एबा जोङो भारताव नोगोरारि हिसाबैनो जोङो बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। दा जुदि एनकाउन्टार खालामनाय मानसिया थिगानोबा बेनोबा जोंहा बेहा बुंनो गोनां गैला। दा बेखौ गिबियावनो बुंखानाय जाबावदों। नाथाय जुदि नैबे खौराङाव ओंखारनाया जुदि नंमारगौबा, नंखायै सोरबा सासेनि दायाव सोरबा सासेयासो जिउ फोजोबना लानांदोंबा बियो जोबोद गिदिर दायनिगिरि। आरो बेनि थाखाय नों सोरबा थैनायनि न'खरनि मानसियाल' बुंब्ला बेल' बिथांमोनहाल' जुदि न्याय नागिरोबा बियो जानाय नङा आरो बिथांमोनहा हानाय नङा, मेंगोन। दा बेखायनो जों रायजो राजानिफ्राय जायहा जेखौ हायो जेथिं हायो बेखौ मावनो गोनां दङ। माहारियारि आफाद एबा समाजारि आफादफोर, बेजों लोगोसे बै ओनसोलनि जायफोर बिथांमोनखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोनहा सरकारि आरो बेसरकारि मोननैबो बिथिंनिफ्राय नारसिननो गोनां दङ। दा बेखौसो जोङो खावलायनो नांगोन जों साफ्रोमबो जायखिजाया बिथिंनिफ्रायनो। आरो ससियेल मिडियानि थ्रुयै जोंबादि नों आं मानसिफ्राबो साफा बेक्तिफ्राबो बुंनो हायो, जाहाथे आथिखालाव ससियेल मिडियायाबो मोनसे जोबोद गिदिर गोहोम खोख्लैयो। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव आंबो नैबे मोनसे फिसा भिडिअखौ लाबोनाय जादों, जायनि थाखाय जाहाथे नोंथांमोनाबो जा हागौ जेराव हायो बेखौ नोंथांमोनहा गावबा गावनि रावै बुंनो हागौ, बयखौबो जाहाथे सोंखारिनो हायो। आसाम सरकार, आसाम पुलिस गासैखौबो जुदि बेबायदि दायनिगिरिया दिनैनि दिनावहाय फिन खेबसे बेबायदि जाथाय जानाया जुदि माने ओरैनो गोदोनानै थाङोबा, जों बिनि सायाव न्याय एबा बिजिरनाय नागिराबा आरो गुबुन खनसेबाव नेक्स्टआव जाहाथे सोरबा मोनसे सासेबावा बोलि जाबावनाङा, दा बेखौ जोङो सिन्था खालामनांगोन। दा बेखायनो दिनै बिनाव जादों गाबोन जोंनियाव आंनियाव जाफ्राङा, जाहाथे बेनि थाखाय जोङो सांग्रां जानांगोन। आरो बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो बुंनो नांगोन। दा बेसो बाहाय खुनु माने मिनिनायनि खोथा नङा, बियो जों साफ्रोमबो साननो गोनांनि बाथ्रा दङ। मानो होनबा बियो मोनसे मुगैथाव जाथाय, जायखौ नंखायखौ नंगौ होननानै इनायै जिउ साजा होनाया बियो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो लाजिथावना बाथ्रा। दा बेखायनो सरकारा नायफिनगोन आसा खालामो आरो सरकारखौ जोङो साफ्रोमबो खावलायनांगोन जाहाथे बिनि सायाव नायबिजिरसङो। आरो जुदि नंमाराबा सिखाव एबा जायखौ दायनिगिरि होननानै गावथारदों बेयो नङा आरो बेजों सोमोन्दोबो जुदि गैयाबा, जेबो इन'सेन्ट मानसिखौ जुदि बेबायदि खालामदोंबा बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। नाथाय दायनिगिरिया जुदि दायनिगिरि मारनोमोनबा बेहाय जोंहा बुंनो हानाय जेबो गैया। दा जिखि जाया मानो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौनो लाबोदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।